हाय लोगोफोर खुलुमबाय बोथोरा दा अखा हागासिनो आरो ना ओमफ्राय आङो बेरेफुंजा गामिनि आनै जानाय दख'ना मेख्ला सुनो फैदों आरो ना ओमफ्राय दा सुगोन आङो ओमफ्राय सुनायनि सिगां आङो दा ओंखाम जाग्रोना लानोसै दा सुबाथाय लोगो मोनबाय थासिगोन आरो ना लोगोफोर नैदि कालारनि आंनाव खुन्दुं गैया आइखौ लायनो हरगोन ओमफ्राय ओरै जिंनियाथ' सुजायो नालाय आङो बेलेग कालारजोंनो साइजनिखौ सुनानै लाग्रोगोन आरो ना मेख्ला दख'नायाव ओरै सुगोन देखायलांनो नाजागोन आं माने गोरलैथार आरो ना मेख्ला दख'नाया गोरलैबाबो एसे थन्नाय मानायफोराव एसे खस्थ' दं रोङिफोरनि थाखाय ओमफ्राय आं दा सुबाय थासिगोन दसे थानानै देखायलांबाय थागोन नोंथांमोना नायनो गोसो दंबाथाय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय बेबायदिखौ आं दा ओंखाम जासिगोनसै आंथ' जेब्लाबो मेख्ला दख'ना गाननानै मोजां मोनो आं मेख्लाखौनो गानना लाबाय थायो कमफर्टेबोल फिल मोनो आरो आं मेख्ला दख'नाजों स' आं दा ओंखाम जाग्रा लानोसै लोगोफोरखौ नै दा जोंखौ अखा हागासिनो बालारसो जादोंहाय लोगोफोर आङो मैयानो हाना लाबायमोन आरो ना ओमफ्राय फुरा गोलावमोन ना गेजेराव हास'नानै गांनै खालामना लाबाय आरो नाखौ ओमफ्राय नैबेखौबो मोननै खालामना लाबाय बनायनांगोन नालाय गांनै खालामना लाबाय ओमफ्राय बुस्थुआबो एसे गोलाव नाय इसेल' आरो ना गोलावा बारा गोलाव नङा इसेल' माने आनैया बे जानजिनिफ्रायल' गानो आरो ना ओंखायनो इमानबो गोलाव नङा गुसुंसो आरो ना आरो जिंनिखौ फारफारनिखौ ओरै थनबावबा गुसुं जाबावगोन आरो ना जानजियावसो ना आं हानानै लाखाजोब्बाय दा नैजों बिदि नङा उल्था जाबाय होनबा होनबा फारनिखौ गांनै नालाय बे फारनिखौ बेखौ सुना लानोसै बिखिजानिखौबो मोननैखौबो सुना लानोसै बे साइडजों थायो नालाय नुखायाना खुन्दुं दंखायोना आं बेलेग कालारजों सुनोसै ओमफ्राय बेनिखौ बिदि कालारजों सुनोसै आरो ना बिदिखौ माने नुयोना बिदिबाथाय अखाया दासो एसे खमायबाय लोगोफोर जानि दाउ बोरमाफ्रा आदार जागासिनो माइरं नांगौ बिसोरो माइरं जाला केमेरा हमनो हाग्राबो गैया जाहैबाय बेफोरावनो दोननोसै नै गोसोमजोंनो सुगोन आं ओमफ्राय साइडनिफ्राय दायो बायबाथाय सुनो आरो जाबाय गोसो गैया थांनोसै जोंनाबो अखा हानानै गोजा जाबाय नालाय
Mekhla दै इदि खानाया एसे दाबल सिलाय होखाबाथाय बोख्रेबनो नागिरो बे मोनसेखौ होखाला र' उनावसो होनांसिगोन मोनसे नै फारनैखौ सुबानो जाबाय ओरै थननानै एसे फिसा आरोखि थननानै सुना होबानो जाबाय आइखौ दा खुन्दुंखौ लाबोना होबाय आङो ओमफ्राय उनाव सुसिगोन आरो बे गांसेखौ सुथ'वाखैबो इदि माने एसेबो मिलायनाय गैयाना ओंखायनो सुवासै आं बेखौ गोसोमजों सुबाय ओमफ्राय इदि कालारजोंनो सुसिगोन आं दा जाथ'बाय दाहाय सुसिगोन खुन्दुंखौ एसे सानानै लाबाय बांद्राय एखेद्राय जायासै नायनाय एखेयानो होनजायो दे आं दा मोनसेखौ सुलायनोसै आरोना खावसे सुबाय थानायावनो नै थननानै सुबाय आं इखौ नायदो बोरै थनदों मोननै ओरै थनदो ओमफ्राय समावनो सम नै बिमाया साहा फुदुंनानै लाबोलायबाय आरो ना आरामसे गाइखेर साहा मालपुवा अखाया हाफिनलायबाय आरो ओमफ्राय नै गारनो रोंला दिनै हानायानो हानाय फ्रि फ्रि आं दा साहाखौ लोंसै मालपुवा आरो गाइखेर साहा बिमानो मोननायाव ओरैनो हाबनो थांदों जागासिनो अखा बोथोर ना ओमफ्राय बोरै जाखो खोमसि न'आ गामिखौबो सुखांबाय आरोना लोगोफोर न' सिङाव हाबनाय लोगो लोगो हारसिं टर्च जाखाबाय मबाइलाबो सुखांबाय आरोना लोगोफोर दा आं भिडिअखौ एखेयावनो फोजोबथ'नोसै बेना बारा गोलाव खालामबाय थाला ओमफ्राय दा सानजौफुनि ओंखाम बोथिसे जाहैनोसै आरोना अखायानो हालाय गारलाय ओमफ्राय दा हाफिनलायबाय दसेफोरल' गारो आरोना ओमफ्राय जि गरम जादों अखाबाबो ओमफ्राय आं भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबाथाय लाइक कमेन्ट लादों थेंक इउ फर वाचिं